खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिसिडिसिनि सेक्रेटारि पस्टनि साख्रिया आसाम स्टेटनि CIU आरो फाइनान्सियेल क्लियारेन्स गैया। बे बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारी। आसाम स्टेट फाइनान्स कमिशननिफ्रायसो होगोन होनना लिरनाय दं। प्रमद बर'नि गभर्नमेन्टआ ओरैनो ब्लेंक फायार। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो बे एपइन्टमेन्टखौ होनाया बेसे गोरोन्थि दं? पस्टआव दंमोन नाथाय बबेनिफ्राय बेथन मोनगोन, बबेनिफ्राय सेलारि मोनगोन? आसाम सोरखारा दासिमबो क्लियारेन्स खालामाखै। बे स्टेट फाइनान्स कमिशना माब्ला बन्द जागोन बुंनो हाया, जायनि ओंथिया बेनोदि बिसिडिसिनि बेथन एबा सेलारिया अरायथा नङा। बेफोर गासै बाथ्राखौ बुंदों BPFनि दैदेनगिरि बिक्रम दैमारीया। बिथाङा आरोबाव बुंबावदों दि CIU आव एप्रुभ गैयाब्ला मोनसे साख्रिनि मोनसे पस्टआ जेबोआनो ओंथि गैया। बेयाव दरमाहानि जेबो गैया, माब्लाबा मोनगोन माब्लाबा मोना, बेनि जेबो गुदि खोथा गैया जानानै दं। बिसिडिसि सेक्रेटारिनि पस्टनि बेलायाव बिसिडिसि साख्रिनि पस्टआ 2003 मायथाइनि BTC गोरोबथानि बायदि आसाम सोरखारनियाव नांगौ होनना बिखानाय बादि खोथाखौ रोखा खालामदों। आसाम सोरखारनि PNRD डिपार्टमेन्टआ बिसिडिसिनि सेक्रेटारि पस्टनि साख्रिनि सायाव बिक्रम दैमारी बिथाङा बेफोर बाथ्राफोरखौ बुंथिदों। नैथि खौराङाव दङ हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया साननैनि थाखाय गुजरात दावबायदों। दिनै बिथाङा गुजरातनि हांसलपुराव गं 100 हादोरफ्राव दैथायहरनो जायगायाव दिहुनजानाय हाइब्रिद बेटारि इलेक्ट्रनिक आरो मोब्लिबारि मटर गारिफोरखौ दैथायहरनायनि मोनसे हाबाफारिखौ बेखेवगोन। मेक इन इन्डिया हाबाफारि जाफुंसारनायनि नेरसोन महरै गाहाय मन्थ्रिया भारतआव दिहुनजानाय गिबिसिन सोलोगोनां बेटारि मोब्लिबारि गारिखौबो बेखेवगोन, जायखौ इउरप आरो जापानजों लोगोसे गं 100 हादोरफ्राव दैथायहरनाय जागोन। गाहाय मन्थ्रिया भारतआव जायगायाव दिहुनजानाय हाइब्रिद बेटारि इलेक्ट्रनिकफोरनि सायाव नोजोर होनानै खौसे बेटारि सोरबिथिं खान्थिनि नैथि खोन्दोखौबो जागायगोन। बे हाबाफारिनि थांखिया नखरारि दिहुनथाय सेक्टरखौ आरोबाव बांहोनाय आरो सोमखोर गोहो बिरोंदामिन सेक्टराव गोदान दिहुनथायफोरखौ नागिरनाय। बेनि सिगाङाव समबाराव गाहाय मन्थ्रिया आहमेदाबादाव 5400 कोटि रांनि बांसिन जौगालु बिथांखिफोरखौ बेखेवदोंमोन आरो अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन बिथाङा। बेनि उनाव बिथाङा मोनसे गिदिर रायजो राजानि मेलाव बाहागो लागोन, जेराव बिथाङा बुंदोंमोन दि आबादारिफोर आरो फिसा फालांगियारिफोरनि मुलाम्फा हादोरनि थाखाय जोबोद गोनांथार। थामथि खौराङाव दं रायजोआव मोनसे दुखुनांथाव बुथारनाय जाथाय जादों। हाजर बेलाबारियाव खास्रि बिस्रै बुथारनाय जाथाय, जेराव गावनि बिदानि आखायाव जिउ खोमानांदों। सासे सेंग्राया बुथारजानाय सेंग्रानि मुंखौ रुपम कलिता होनना सुलुङाव फोरमायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला बिमाया उन्दुगासिनो दंमोन आरो बिदा मृदुल कलिताया बिमाखौ मोनसे खथायाव जोबनानै दोननानै बे जाथायखौ खालामदोंमोन होनना फोरमायदों। जमदुवार बियाबाव गावनि देरहानायखौ रोखा होननानै फोरमायथिदों सरनजित बसुमतारिया। BTC बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै जमदुवार बियाबाव UPPL दोलोआ थाद'नाय गैयाजासे खामानि मावगासिनो दं। UPPL दोलोनि बिजाथि फोसावजानाय सरनजित बसुमतारिखौ देरहासार खालामनो थाखाय जमदुवार बियाबनि गोबां रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों। बेबायदिनो जमदुवार बियाबनि सिङाव थानाय 3 नं दावागुरि एबा गनापारा गामिनि सा 150निबो बांसिन माइनरिटि हारिनि रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जयनिं जाफैदों, जेराव जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ चरणजित बसुमतारिजों लोगोसे MCLA रेवरेवार नार्जिहारि, जमदुवार बियाबनि कोअर्डिनेटर दजेन राभाया बाहागो लानानै बरायनानै लायो आरो बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै गावनि देरहासार जानाया रोखासै होननानैबो फोरमायो चरणजित बसुमतारिया। सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स थामहिनबा CRPFआ लेङाइ साब इन्सपेक्टर मतिराम जाटनि बेरेखा पाकिस्तानी संगालिनो हादोरनि गोसोगोनां खौरां होनायनि थाखाय केस होदों आरो मिरुआरि नायबिजिरग्रा एजेन्सिया नायबिजिरनायखौ जागायदों। नायबिजिरग्रा एजेन्सिया ओरैबायदि बुंदों दि पाकिस्ताननि एजेन्टआ भारतारि रौनिया आरो पेरामिलिटारि फर्स आरो गुबुन गुबुन सोरखारि मावथिफोरजों लोगोसे सा 15 सुबुंफोरजों सोमोन्दोआव दंमोन। एजेन्सिया बेखौबो बुंदोंमोन दि दायनिगिरि मतिराम जाटआ खालि पाकिस्ताननो हादोरनि सोमोन्दै फोरमायथिल' होआखैमोन, बिथाङा पाकिस्तानी संगालिजोंबो गोबां गागि मावख'गिरिफोरनि जगाजग दंमोन। सलीम आहमेद मुंनि सासे पाकिस्तानी एजेन्टआ मतिरामजों लोगोसे सा 15 सुबुंफोरजों सोमोन्दोआव दंमोन। नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जाबावदों दि बिसोरनि गेजेराव 4 सुबुङा रौनियानि,
साब्रैया पेरामिलिटारि फर्सनिफ्राय गुबुन सा 7 सुबुंफोरा मिरु सोरखारनि मावफारियाफोरमोन। मख'जाथाव दि दायनिगिरि मतिराम जाटआ बाहायनाय सिम कार्ड जायनि गेजेरजों बिथाङा पाकिस्तानी संगालिजों सोमोन्दोआव दंमोन, कलकातानिफ्राय बायनाय जादोंमोन बिथाङा। गुबुन फारसेथिं सिम कार्ड बायग्रा सुबुङा पाकिस्तानाव थाग्रा सासे एजेन्टजों सोमोन्दोआव दंमोन। सेनियर सिटिजेन्स एस'सिएशननि मावखुलिखौ एमएलए जिरन बसुमतारिया बेखेवनानै होबाय। बिटिआर सोरखारनि मददजों गसाइगाव सहराव गोदानै लुफुंजानाय गसाइगाव महकुमा सेनियर सिटिजेन्स एस'सिएशननि मावखुलिखौ दिनै एमएलए जिरन बसुमतारिया बेखेवनानै होबाय। गोबाव समनिफ्रायनो सेनियर सिटिजेन्स एस'सिएशननि दैदेनगिरिफ्रा मावखुलि गैयैनि जाउनाव मेल मिटिं खालामनो थाखाय जोबोद जेंनायाव गोग्लैनो गोनां जायोमोन। बेखौ नोजोर लाखिनानैनो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा बे मावखुलिखौ लुफुंनानै होयो। बे मावखुलिखौ मोननो हानानै दिनै गसाइगाव महकुमा सेनियर सिटिजेन एस'सिएशननि गासैबो दैदेनगिरिफ्रा गोजोननाय फोरमायदों। 2025नि बिटिसि काउन्सिल बिसायख'थि जोबनानै थांनायनि उनाव खायसे दैदेनगिरिफ्रा जोबथेसालियाव थांनांगोन नामा? माखासे राजखान्थिगिरिफ्रा गोजा न'नि आलासि जाहैनांगोन नामा? बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय गोलाव बोसोर सिगां खमैबो 10 आरो 11 बोसोर सिगां प्रिया बसुमतारी मुंनि सासे सरासनस्रा लाइमोन सिख्ला जाय थाखो 10आव फरायफुबाय थानाय बर' लाइमोनखौ एनडिबिफोरा दुखुनांथावै जिउ फोजोबदोंमोन, जाय जाथाया जि बिदायनि हानजानि सोद्रोमाजों गावथारजादोंमोन। थांनाय 2014 मायथाइयाव जालांनाय बे गावथारनाय जाथाया आथिखालनि बिटिआरनि इएम थामहिनबा हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारीनि थोननायाव जादोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों आरो भुगिनांनाय बिमा बिफाया फोरमायथिदों। बेराफारसेथिं जिउ गोमानाय नखरनि बिमा बिफाया दासिमबो न्याय मोनाखै होनना गोख्रों रावजों सोंखारिदों आरो न्याय मोननांगौनि थाखाय बिजिरसालियावबो आर'जलाइ गथायनाय जादों। खोला कामरुपनि नयपारिया ओनसोल, गरैमारी, नगरबेरा, कलातली आरो सनातली ओनसोला मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। 2 जिथाइ सिगांनि दैबानाजों सिलिंखार जालांनाय नेवसिजानाय ओनसोला दायो बे जायगायाव गोबांथार माखासे इनाय हाबा मावग्राफ्रा साग्लोबसारदों, जेराव थिउरिया जमिदारफोर आरो लोगोसे राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि मोनसे जथायनि सायखंनि सिङाव बे ओनसोला बावैसो दायनिगिरिफोरनि थाग्रा जायगा जानानै फैदों, जेराव सरासनस्रा खावनाय एबा डाकातिसिमल' सिमा गोनां नङा। बेयाव सनातली आरो आथिखालनि गुवार ओनसोलखौ साइबार दायफोरनि मोनसे मिरु होननानै मख'नाय जादों, गुबैयै अनलाइन जुवा गेलेनाय, जेराव बेंक एकाउन्टफोरखौ हेक खालामनाय बायदि खालामग्राफ्रा बे जायगायाव दं। अरन सम्पदफोरनि आयेन बेरेखा फालांगि खालामग्रा, बेफोर हाबाफारिफ्रा बे जायगायाव सोलिबाय थादों। राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि धोनखौ गावसोरनि न'आव दोनथुमनायजों लोगोसे गोबां खौटि आयेन बेरेखा लेनदेनफोरखौ गोरलैयैनो खामानि मावनायखौ बिथांमोना बजबनानै लादों। पुलिसआ बे गिदिर नेटवर्कनि 2 सुबुंखौ खादोंब्लाबो गोबां मुंदांखा राजखान्थियारि दैदेनगिरिफोर आरो लोगोसे पुलिस मावख'गिरिफ्रा बिसोरजों लोब्बा दं होनना मिथिमोनदों आरो सिगां पानबाजार पुलिसआ साइबार क्राइमजों लोब्बा थानायनि थाखाय शाहजामाल मुंनि सासे सुबुंखौबो खादोंमोन। थेवब्लाबो रंपानिनि मुसा, रौमारिनि रफिकुल इस्लाम आरो सनातलीनि जाहिदुल इस्लाम बायदि सुबुंफोरा दासिमबो खारखोमानानै दं होनना सुलुङाव फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।